सिबिनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिबुनां नोंथांमोन नै नायदो दा नै केमेरामेना केमेरा सालायगासिनो हनै खेबजागासिनो नै बे जाबाय जोंनि रौता दै गुदुंखौ नाय नै गुदुङा बेजों दै गलाङो नै बे हाजोआव मै थायो बिरादनो लोगोफोर बैथिंजाय बिराद मोजां हाजो दङ मोनसे बै खन्द'आव गाखोनो बिराद मोजां आराम मोनो गोसोखौ आरो ओइ नै बिथिंजाय आं र' स्कपजों एसे बोनानै दिखिना होनो नायबानो जाबाय स्कपआ बोरै जाखो ओइनो नैबेयो बैयाव गाखोनो थाखाय बिराद मोजां आरो नैबे थिखिनियाव बिराद गोजोन सुदेम बार बारना होयो नै इउटुबारा बारनानै गोलैलाबायदों नै बे जाबाय बाला अन्थाइ दिनै दैया अखा हानायजों गुबुंले फैदों सोरनि जाङि गिजिबिलाय लोगोफोर नै बेसि समायना जोंनि जायगाया नोंथांमोना नायलांबोदो नैबे जाबाय रौता दैसा आरो नैबेयाव जाबाय दिनै बान्दो खोफैदों ओरैजाय माइ गायनो लांनो दुब्लि बारियाव नै बियो दासो खोगोदान दासो खोनानै मानसिफ्रा बिनिफ्राय थांदों लोगोफोर बेसि मोजां बिदि थाबायनो बिराद गुसु थान्दा आराम नै बिराद मोजां थान्दानो ओरैजाय नै वाव मासि ग्रिन बिउटिफुल नुदों बिराद समायना जायगा दङ जोंथिं नोंथांमोनहाबो मालाबा नायफैनो हागोन ओमफ्राय नै बिथिं दै देरनानै नैबेयावहाय दंफां रोदाफोर बुखाना थाफैनाय दंफां अन्थाइबारि थाबायगासिनो दायो नैबे अन्थाइ गोजा लावदुम अन्थाइ दङ बिथिंजाय नै लोगोफोर दै बाज्रुम जोंनि रौता दैनि दै बाज्रुमखौ नायनोबा नोंथांमोना नायहैबानो जाबाय नै बिथिंजाय मैदेरफोर नै अख्राङाव जोमै दाखा ओइथिंजाय बेसेबां समायना हाजोआ नै दैया गिदिर जादों एसे अखा हानायजों लोगोफोर दायो आंनो अन्थाइ सायाव उन्दुनानै दङ खोलो बारनि बार जानो थाखाय रौता दैसायाव फैदों ओमफ्राय नै दैया खोलो हरदों नै आं माबायदि उन्दुनाय बेबायदि उन्दुनानै दं आं उन्दुनाया नै जोमै दाखा अख्राङाव बिथिं हाजो गोजौ गासिबो